खुलुमबाय, आं फैसालि मोसाहारि, गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफाद शिलं इउनिटनि जानानै बयनिसिमबो आंनि अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि देग्लायनि 2019 मायथाइनि 15 सेप्तेम्बर अक्ट'खालि बर' फ्रेशार्सखौ खुंनो थाखाय दिन थिक खालामनाय जाबाय आरो बे मेलखौ जाफुंहोनो थाखाय गाहाय आलासि महरै नुजाफैगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मिस्टार प्रमद बर'आ। बिनिखायनो शिलंआव थानाय गासै बर' फरायसा आरो आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनखौ बे मेलाव नुजाफैनो हांख्रायो। आसा खालामदों नोंथांमोना बै सानखालि जोंनि खुंनो लानाय बर' फ्रेशार्सआव फेलें खालामाजासे नुजाफैगोन आरो रंजा बाजा बाहागो लाफैगोन। एसेनोसै, गोजोन्थों।